Add the short video day. Comment one जाबाय. One vote, one job नोंलाय warna. One vote, two job नांगोना नोंथांमोन मोनसे vote मोननै job. आरो लोगोसे सिगांनि समावहाय गोजोन गोरोबथाजों एनडिपिफ्रा जेलाव थानाय सेन्ट्रेल जेला दाब दाब जेलाव थानायफ्रा रन्जन नाब्लाजों गफाजोब्बायमोन. एबार फाइनालि गमारगोन ना गमाराखै नोंथांमोननो बे गमारनायखौ नांगोन ना नाङा? फिन भट होनांगोन अब्लासो साननायफ्रा जाफुंजोबगोन. One vote, one job आथ' थांबाय दायो. एबार one vote, two job फैफिनसिगोन नामा? मोनोब्ला नांगोन नाङा थारैनो कमेन्ट होनो दाबाव. आरो मोनसे खौरां मोन्दोंमोन आं बै निउसाव होदों. निउसाव माने आं सावरायनो हिसाबैनो होबाय बै चेनेल मोनसेयावहाय. एबिएम मेसिना मोनसे जायगायाव जों आसामावनो दिनै जाजेननायावहाय 7 भट होनायावहाय गासै 57 भट होनाय देखायदोंमोन. आरो बोरै माब्रै जानो हागौ आरो थारैनो बर' हारिखौ थांनानै थाबाय थानायखौल' नांगौ ना जों हारि हिसाबै मोनसे थांनायखौ नांगौ जेने थेने मालायजों गाख्रेब जानानै सोलिलांनायबाबो सोलिगोन नामा बेखौबो अननानै कमेन्ट होनो हागोन. मानो होनोब्ला बर' हारिया माबोरै बिसिबाङाव दङ आरो सोरजों मालायजोंसो मटर गारिनि स्टारिं बायदि हेन्डेल बायदि फिदिंजानाय बायदि फिदिंजागासिनो दं नामा? जों साखा बायदिल' जोंनि लिडारफ्रा जेरै हाखर हाला बेजों फिदिंबा बेजोंबाबो खारनांगासिनो बिदिखौ नांगौ ना थारैनो फ्रिडम फाइटार डिआर नाब्ला सारमोन बायदिखौ आरो बिथांमोनखौ दायो जाय नाजादों बैसोर बायदिखौ नांगौ? आरो थारैनो सोरबायदिया नाजामारदों नाजामाराखै? सोरखाराथ' जेरावबो दंमोन होजोंबो सेन्ट्रेलावबो आरो जोंनियावबो. आरो दा भट होफिननांगौनो डिफेन बर' सारमोनाबो खावलायदों बिबाराव भट हो. नोंथांमोना साबैसेया राजि? थारैनो होफिनबावमारबासो जाबावगोन ना बर'फोरखौ फिदिंगासिनो दङ? कमेन्ट होनो हागोन.